Hey guys, welcome back to my YouTube channel guys. Nonton kita vlog kasih. Ini berani tahu lagi gue. Dari temen kita singgah orang kita nggak bisa jangan naik dia tengah lagi berah. Ini perai. Ang kunci dah kami ada kunci dah sih kan kami. Mungkin kalau nggak mana ibarat yang senang naik dari naik pinggir naik siapa? Nggak naik langun siapa? Ekabade जों दायो थांगासिनो आरोना सिंग्रिमला tinggal गेट मोनबाय जों मेन गेटखौ मोनबाय बेनि मेन गेटआ ओरैबायसा मोजां साजायबाय रास्ताया बहुत गोदोर जाबाय आरोना माने बहुत मोजां जाबाय दायो जों नैबे सिंग्रिमला मन्दिर खाथियाव मोनफैबाय आरोना पाहार गेजेर गेजेर लामा जागालै थांबाय थादों जों दा गान दामबाय थानायखाय आङो मुड माबा होबाय आरोना माने मा होनना बुङो भइस डाबिं होबाय बेखायनो लोगोफोर आं भइस डाबिं होनो गोनां जाबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा जेबो नोंथांमोना भिडिअआ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोफोर आंनि भिडिअआ माबायदि जायो माने एसेबांबो ब्लग बानायनो रोंखाया आङो माने जा रोङो बेखौनो नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों आरोना भिडिअखौ बानायनो माने भिडिअ बानायनो गोसो जायो माने बेबायदि एसेबांबो रोङा खिन्थु आरो बहुत मानसिफोरनि गेजेरावहा लाजिनायबो मोनो आरोना भिडिअ बानायनाया थेवब्लाबो नायबानो जाबाय जा देखायनाया नोंथांमोननो देखायनोसै बहुत इन्जय आरोना बहुत गाहाम नांदोंमोन माने गोसोखौनो बहुत फर्टिं नाङो आरोना लोगोफोरजों बिदि ज' थांबाथाय बहुत पाहार जिं जिं बहुत मोजां नाङो माने एसे बेकग्राउन्डफोरखौ ओरैबायसा मोजां नाङोना माने बिजा जानायाखै जों दा बेद' बिजा थांगासिनो आरोना बिजागालाय फैदोंमोन बेनो आरो मेन लामाया बिजागालाय फैयो बेनिफ्राय जों दायो गाहायजा बिजा थांगासिनो आरोना बिजागालाय माने दुब्लि बायसा दोङो माने गोलावनो बिजागा लाइन जाजायो आरोना बिजागालाय बहुत मानसि फैदो दा थांगासिनो जोङो बहुत मानसि फैयो माने बास लालायना फैयो आरोना बै जायगायाव बहुत मोजां नायलाय लोगोफोर सिनारिफोरखौ ओरैबायसा मोजां नुयो बहुत थुला आरो बे जायगायाव आं आरो बिजा भिडिअ लागासिनो गान दामगासिनो बे जायगायाव आङो बहुत इन्जय नांनानैनो होले खालामबाय थाबाय आरोना माने मा होनबावनो लोगोफोर बे जायगायाव बेसरबारिखौ नाय लोगोफोर मोनफैबाय लोगोफोर जोङो येस मोनफैबाय आरोना माल बोख्लायगासिनो जोंबो बोख्लायनोसै दा नाय दसे सेल्फि लादोंमोन आरोना ओमफ्राय आरो मोखाङा बहुत थुला नांजोब्बाय थुला दिनै जों दा ओंखाम संनो अन्थाइ नागिरगासिनो जों दा सार आं आरो लोगो दोङो गासिनो ओंखाम संनो अन्थाइ गैया अन्थाइ लांनो नागिरदो बहुत थुना नुदों सिनारि बहुत थुना देखाबाय साना बैयावनो आरो हाजो 이만 더울까? 벌써 비켜져 있겠다. लोगोफोर जों दायो मोनफैबाय दायो जों दा मन्दिर सिङाव हाबनोसै फैदो जों 뭐는 고마워.